Good morning, everybody. I'm Chanzi Ramsari. You are watching the Bodoland Tiger YouTube channel. Very good news for all Bodo peoples. The 51 annual conference of all Bodo students will be held in Baksha district, Komaria, Kata, and Chiorek in 7, 8, and 9 January 2019. So I request to all Bodo peoples to attend in all these programs to show our unity, powerful. फैदों नोङो ओमफ्राय मिनुगुरियाव औ दसे थांदों सोरनाव फैया बाजिमोन माजों फैया हम माजों फैया दादाजों थांदों हा दादाजों थांदोंलाय बाइकजोंहाय फंबा नङाथाय नङा जाबाय माबासो जालायहैदोंमोन नामा ए नङालाय गोदाव सोरावनो हा गोदाव सोरावनो थायो नङा हिनजावफोरखौ फोथायजाथारा ए आं गिलायलाङो आं ओमफ्राय दा मा खालामनांगौ नोंनिबा आंलाय मा मिथिगौ आंलाय मा मिथिगौ मिथिगौ नामा हाब दिनैसो आंजों फन रायलायबायलै नोङो नङाबा एसएमएसल' गेलेलाबायो गावनो हरा गावनो हमा आं एखमबा बेस्थ' थायोना ओंखायनो जोब्बाय ओरै माबाबा ओरै गाज्रि मोनो ना मानसिफ्रा फन रायलायबाय थाबा ओंखायनो जोबथ'वाखैलै दा थिगैनो दंखायोना गोजौ नालाय आबुआ नोंलाय खाथ्रा दं मोजाङै हम खाथ्रा दंखायो मोजाङै माबायाव गोसोआव खोमोन दंना एसे बेसे गोलाव गोलाव ना गुसुं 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 गुसुंसो